बे कुइसनाव मा होनदोंनाय मोनसे माल्टिनेशनेल कम्पानियाव हौवा आरो हिनजाव एमप्लयिजफोरनि रुजुथाया 4:3। जुदि बे कम्पानियाव हौवा एमप्लयिजफोरनि अनजिमाया 460 जायो अब्ला हिनजाव एमप्लयिजफोरनि अनजिमाया बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ। होनबानाय जों बे कुइसनखौ सर्ट ट्रिकजों बोरै सानगोन। कुइसनाव मा होनाय दङ? कुइसनाव मेल आरो फिमेलनि रेशियोखौ होनाय दं। बे बेसेबां होनाय दङ? 4:3। आरो कुइसनाव मा होनाय दंबावो? मेल एमप्लयिजनि अनजिमाखौ होनाय दं। होनबानाय जोंना मेलआ बेहाय बेसेबां दं? 4 दङ। होनबा बे 4 नि मानखौ कुइसनाव बेसेबां होदों? 460 होदों। होनबा जोङो 1 नि मानखौ दिहुनना लानोसै। 1 नि मानखौ दिहुनोबा जों मा खालामनांगोन? आगसि आगदा 4 जों राननांगोन। होनबा बे 1 फैगोन 4 जों रानोबा होनबा बे बेसेबां फैगोन? 1, 1, 5 फैगोन। दानिया जोंहा मा दिहुननांगौ? फिमेल एमप्लयिजनि अनजिमाखौ दिहुननांगौ। होनबा फिमेलआ बेसेबां दं नायदो बेहाय 3 दङ। होनबा 1 नि माना जुदि 1, 1, 5 जायो अब्ला 3 नि मानखौ दिहुननांगौबा जों मा खालामनांगोन? 1, 1, 5 जों 3 खौ सानजाबनांगोन। 1, 1, 5 खौ 3 जों सानजाबनांगोन। सानजाबबा बेसेबां मोनगोन? 5, 4, 3। होनबा जों बेसेबां मोनखो? 3, 4, 5। बेयो जाहैबाय हिनजाव एमप्लयिजफोरनि अनजिमा। होनबा बे नायदो बबे नाम्बार अपसनाव दं? अपसन नाम्बार बि आव दं। अपसन नाम्बार बि आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन। बे कुइसनाव मा होनदोंनाय? बे कुइसनाव फोर्थ प्रपर्शन दिहुननो थिनदों। बा फोर्थ प्रपर्शन दिहुननांगौबा जोङो बेखौ सर्ट ट्रिकजों मारै खालामगोन नाय। लास्टआव होनाय मोननै नाम्बारखौ जोङो सानजाबनानै लागोन। होनबा बेहाय लास्टआव होनाय मोननै नाम्बारा मा मा? 6 आरो 5। होनबा जों बे मोननै नाम्बारखौ सानजाबना लानोसै। 6 into 5 5 डिवाइडेड बाय फार्स्टआव जे नाम्बार होनाय थायो बे नाम्बारजों राननांगौ। होनबा डिवाइडेड बाय 4। होनबा 2 जों दानोबा बे 2 जागोन। 2 जों दानोबा बेयो 3 जागोन। होनबा गोजौआव बेसेबां थागोन? 3 into 5 बेसेबां जागोन? 15 डिवाइडेड बाय गाहायाव बेसेबां दं? 2 दं। बेखौ रानहरोबा बेसेबां मोनगोन? 7.5। होनबा नायदो बे बबे नाम्बार अपसनाव दङ? अपसन नाम्बार सि आव दं। अपसन नाम्बार सि आ बिनि मा जागोन? कारेक्ट एन्सार। बे कुइसनाव मा होनदोंनाय? मोननै अनजिमानि रुजुथाया 16:23। जुदि नाम्बारफोरनि फारागथिया 2 to 4 जायो अब्ला फिसासिन अनजिमाया बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ। होनबानाय जों बे कुइसनखौ सर्ट ट्रिकआव बोरै सानगोन? जोङो नाम्बारखौ 16 आरो 23 होननानै हमनानै लानोसै। होनबा 16 आरो 23 नि फारागा बेसेबां जायो? डिफारेन्सआ 7। 23 निफ्राय 16 खौ माइनास खालामोबा बेसेबां जागोन? 7। बे 7 नि मानखौ कुइसनाव बेसेबां होनाय दङ? 2 to 4। कुइसनाव होनाय दंखायो मोननै अनजिमानि बे मोननै अनजिमानि डिफारेन्सआ एबा फारागथिया 2 to 4 जायो होननानै। होनबा जोङो 7 नि मानखौ 2 to 4 मोनबाय। होनबा जोङो 1 नि मानखौ दिहुनना लानोसै। 1 नि मानखौ दिहुनोबा जों मा खालामनांगोन? बोथ साइड 7 जों राननांगोन। बा बोथ साइड 7 जों रानोबा बे बेसेबां जागोन? 1। बेहाय बेसेबां फैगोन? 7 सानजाब 3 21, 7 सानजाब 2 14, 32 फैगोन। कुइसनाव मा दिहुननो थिनदों? फिसासिन नाम्बारखौ दिहुननो थिनदों। होनबा नाय 16 आरो 23 बे मोननै नाम्बारफोरनि मादाव फिसासिन नाम्बारा बबे? 16 आ। होनबा जों 16 नि मानखौ दिहुननांगौ। होनबा 1 नि मानखौ जों बेसेबां मोनखो? 32 मोनबाय। होनबा 16 नि माना बेसेबां जागोन? होनबा जोङो 32 खौ 16 जों सानजाबबानो 16 नि मानखौ मोनगोन। फिसासिन नाम्बारखौ दिहुननांगौ नालाय ओंखायनो जों 32 खौ 16 जों सानजाबसै। जुदि देरसिन नाम्बारखौ दिहुननो थिननायमोनबा जों मा खालामगौमोन? 32 खौ 23 जों सानजाबगौमोन। बेहाय स्मलार नाम्बारखौ सोंदों नालाय ओंखायनो जोङो 32 खौ 16 जों सानजाबनोसै। होनबानाय सानजाबा बेसेबां मोनगोन?
12 नै होबाय सेलेक्ट 18 19 2 3 2 1 5 होमबा फिसासिन अनजिमाया बेसेबां फैखो 5 1 2 बे बबे नाम्बार अपसनाव दंनाय अपसन नाम्बार D आव दं अपसन नाम्बार D आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बे कुइसनाव मा होनदोंनाय मोनसे सिलिन्डारनि हाइटआ 16 सेन्टिमिटार आरो बेनि रेडियासआ 14 सेन्टिमिटार अब्ला बे सिलिन्डारनि कार्भ सारफेस एरियाया बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ होनबा जोङो सिलिन्डारनि कार्भ सारफेस एरियाखौ दिहुननो थाखाय जोङो बेनि फर्मुलाखौ मिथिनांगोन होनबा सिलिन्डारनि कार्भ सारफेस एरियानि फर्मुलाया मा जायो 2 pi r h बेहाय r आ मा रेडियास h आ हाइट होनबा जोङो मानफोरखौ बेहाय फज'नानै होयोबानो कार्भ सारफेस एरियाखौ मोनसिगोन होनबा दं 2 pi pi नि माना बेसेबां जायो 22/7 जायो इनटु r माने मा रेडियासआ कुइसनाव बेसेबां होनाय दङ 14 ओंखायनो बेहाय जोङो 14 खौ लिरनोसै 14 खौ इनटु h माने मा हाइट बा सिलिन्डारनि हाइटखौ कुइसनाव बेसेबां होनाय दङ 16 होनाय दङ बेनिखायनो जों बेहाय इनटु 16 लिरनोसै होनबा नाय नैबे 7 जों 14 खौ दानहरोबा बेसेबां जागोन 2 दानिया जों बेखौ सानजाबजोबनोसै नाय फार्स्टआव जोङो बे 2 जों 2 खौ सानजाबग्रोनोसै 2 जों 2 खौ सानजाबोबा बेसेबां जायो 4 होनबा 4 जों 22 खौ सानजाबोबा बेसेबां जागोन 88 जागोन ना 88 इनटु मा दंबावो जोंहा 16 होनबा नाय 88 खौ 16 जों सानजाबोबा बेसेबां मोनगोन नाय 8 सानजाब 6 बेसेबां जायो 48 8 होबाय 4 हाथिले 8 सानजाब 6 48 होमबा बेसेबां जागोन बे 12 5 होमबा बे मा जागोन 52 इनटु 8 8 8 10 1 हाथिले थागोन 13 14 होमबा बेसेबां जाखो 1408 फैबाय बा 1408 आ बबे नाम्बार अपसनाव दं नायदो अपसन नाम्बार C आव दं अपसन नाम्बार C आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन